My YouTube channel nomor actually file na kaula nama ni lwgwpwr nोंथांमोनजों रायलायनो थाखाय कमेन्ट फैयाबाबो नेनानै थाफैनोसैलाय आरोना गाइस सोर सोरनि कमेन्ट फैया नायनोसैलाय गाइस मानो होनोबा हाग्राबारियावसो दंफैयो आरोना लोगोफोरनि दिनै हाग्राबारि गाइस खावब्लाब्ला ल'फै खालायबायना लोगोफोर बेरे खावफैदों रा आसल बेरे नेरै बेरे खावनो नायलाबायहैदोंलै नायजाला दा नै खावब्ला सिब्ला जाजोब्बाय हाग्राबारियाव औ हाग्राबारियाव बेलाय गोथैबारियावसो बाव गोथैबारियाव गथ'फ्रा बल देरहाबोदोंलै दां लामाजों दावरावथार बस खबरफ्रा मारै दंरा हो हिनजाव लाबाय मबाइलखौनो मोनालै हिनजावा सेफोर लाबाय थायो डिसटाबसो मोनबाय आं हिनजाव लाफ्लांनानै मानो गाज्रि जाखोरा मा जाखो मा गाज्रि खौरां जालायखोरा मा गाज्रि खौरां जालायखो बस फाग्ला रियेक्टबो खालामनांगौरा बिगुर लाइक खालाम लाइक हिनजावा न'आवसो रा आं ओरै माबायावसो दंफैना नै लामायाव जों गामिनि लामाया जाजोब्बाय ब्रा नै ओइ गाज्रिलै माया गाज्रि जाखोरा नै लामाया मोजां जाजोब्बाय नै नैलाय नै सिबफैदो एबार गोसो बायदि हिनजाव लादो सिबफैदो आलदानो गार्लफ्रेन्डखौ खिथु उनाव बागथाबहोदो दा बिन्दास फैदो नै फाग्ला आसलसो जाबाय लामाया साखौ लांनोसै एबारनिफ्राय औ 1 थारिखनिफ्रायलाय खिथु उनाव गार्लफ्रेन्डखौ थिखोदो ओमफ्राय होदो साब्रुं होनाया बागथाब हो मिथिबाय बागथाब होआबा जाया आंबो नुनांगोन ओमफ्राय नोंनि बागथाबहोनायखौ मिथिबाय नोंनि बागथाबनायखौ आंबोथ' नायनांगोन ना खबर हरदो ओमफ्राय कलेजाव फैबा खबर हरबानो जाबाय ओमफ्राय बागथाब होलांदो ओरै लामायाथ' मोजां जाजोबखाबायना नै नायलाय ओरैबो नै लामाफ्रा हेभि जानानै दं आरोना दा थोस फाग्ला बोरै देखाया जाखोरा देखायनांगौलै मानो देखाया बेलाय आं लामायावनो थाखागोन जेरैबाबो कलेज खुलिबा सिख्लाफोर नायनो बासाव बिराद साफा सिख्लाफोर फैसैरा दाना फार्स्ट इयार सेकेन्ड इयारनि लस जाबायना आं कलेज हाबैया एडमिसनसो लाहैफिननांसिगोन डिग्रियाव मास जाफिनसिगोन बायदि मोनबाय आं सेटिंफोरखौनो एसे मानो देखाया जानांगौरा देखायथारनांगोनलै देखायाबा जानाय नङा बिनानावफोरसो आरे बिनानावफोरखौ नायाबा जाला बस बिदिजों आं एबार डिग्रियाव एडमिसन लाहैफिनसै ना बाराल' लेभेल जानो नाङा नै हिनजाव सिखाव बियो दाखालि बुजादों हिनजाव खावनानै इयो आमलायगुरिनि दाखालि इलाय नै बेयो एक्सुवेलि दाखालि हिनजाव लाबोदोंमोन आरो बेयो माबानि ओरै दादगारि साइडनि लाबोदोंमोन बायदि होनदों दा ओमफ्राय मानसिया बुजादों आरो ना गामियावनो दे आं लेबेल नङालै बाव लेबेल नङारा बाबु देन्जार फाल्थुसो नोङो सिदै र' आं कलेज हाबफिनबासो जागोन नोंसोरो र' एबार एडमिसन लाफिनबा हेभि जाफिनसिगोन लामायावलै बिराद गारि फैनो एभेलेबेल ब्लिं ब्लां टाउनल' बायदि टाउन बायदि जाखाबाय नै थ' जिबेल लालायखायो आसोलसो दाबायदियाव थाङो नामा इये साबसक्राइब खालामदोरा दे सोरबाफोर गोदानै फैदोंबा अनजालु
मारेक्स नार्जारि हिनजाव लादो आजा दाबायदियावनो सेक्सआ मोजां जायो जाम्बा हिनजाव लाबा दाबायदियाव आंबा ओंखायनो लाबायना आला देरनानै जाया एसे बोराय जाबाथाय गैला जाला बुस्थुआनो मानो एफा दावराव जानांगौरा लामायावसो दंना बक्स दामलांदोंमोन बिसोरो जिबेल बक्स ए लामायावसो दंलै नै मा होनहरदों आं मिथियालै होनबाय मानो मिथिया जाखोरा गासागाव एरियाजोंसो दंफैयोलै नै ओरै सान हाबनोसैना लकेसनखौलाय ओरै दामि नुदोंमोन नै ओरै दामिनो हेलौ लोगोफोर गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय खामायनानो जाहोगोन ना खामायनोनो रोङा दाबो थाइसेखौनो खामायनो रोङाखै आं दाबो फैसाखौ मादैनावसो जालागासिनो दा उफाय गैया मादै मोनावसो जाहैलाबाय थायो आं बांसिनानो ओंखामफोरखौनो न'आवबोथ' बांसिन जानायानो जाया आरो मादै मोनाव बांसिन जाहैयो आङो र' दा मोनानानै थांगोनलै र' सान हाबबायना दासो एक्सुवेलि सान रोदाजों एसे स्रां दं आरोना बार जानोबा फै ओरैहाय माराक्स गुका अरे गुका मतलब क्या होता है क्वालिटियानो नुवा आया फाग्ला मबाइलनि क्वालिटि मिथिखागौ दा एनड्रइडनिया आंनिया माबायदि मबाइलफ्रानो मोजां नङालै माबा लायगोन आं एबार आइफन 12 मिनि लायसिगोन आरोना एबार आइफनखौ इउस खालामबा माबायदि जागोनथाय एबार मिथिगोन आरो मारै गारि थाव गैया जायफ्रा भुटानाव सोनानै लाबो भुटानाव फुल सोनानै लाबोदो ओरै बेरायनोसै फै आइ फवालियाव थांसैलाय रा फै गारि थाव सोनानै लाबो ओरै बिन्दास आं जाहोगोन लायना आं जाहोगोन नों गारि थावल' सोनानै लाबो बा एफा मालदार मानसियानो फैसा हरसो होनलायबावो गावनावनो एथ'बां फैसा थायो गावनो एथ'बां खामायो आं खामायनोनो रोंबावा मा सायहि बेलाय गाइस चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामबानो जाबाय गाइस एक्सुवेलि सापर्ट नांगौ जानानै दं आंनो दा भुटानाव थांनोलै भुटानाव ओइ खामायबावाखैनोलै खामायगासिनो होननाय खोनादोंथ' नोंखौ फेसबुकनि डलारा थगायलै नोङो थगायबाय था नों दे लामायाव दं ओइ भुटानाव थांनांगौमोनरा अनजालु माबायाव गरम पानि थान्दा पानियाव थांगोन ना थाङा सानसे सिगांथ' पास खालामग्रोनांगौलै अनजालु आयु गुवारथार माथो ए मबाइलफ्रा सिख'ना साबसक्राइब खालामना लाब्रा मबाइल सिख'नो चान्सआनो गैयारा नै गारिजोंसो फैयोना बाइक ओमफ्राय कारजोंसो फैना ब्लिं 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 थांबाय थाथारो एकदमबारे नङाबालाय बुदाब लाखिनानै साबसक्राइब खालामनानै लाजागौमोन गाइस बेलाय नै गारियासो थांलाय फैलाय थांबाय थायो नै ओरै हिसाब गैयालै गारिफ्रानो हिसाब गैया नै ए आंबो थांफेराखैरा भुटानावहाय बेनिखायनो ज' थांजागौमोनदां खनसे थान्दा पानि गरम पानियाव गाइस भुटान थांनि भुटाननि लकेसन भुटाननि भिउसफोरखौ नायनोबा साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय गाइस चेनेलखौहाय एक्सुवेलि एबारनो थांगोन आरोना जुलाइ नङाबा आगष्टआवनो थांनो नागिरदों जों गरम पानि थान्दा पानियाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय
पास खालामग्रोनांगौ जायोना उफाय गैया बे आइडियाखौनो लानांसिगोन न' हाबनानै साबसक्राइब खालामाबानो जानाय नंला मोनला बायदि मोनखाबाय आं माथो रावबो साबसक्राइबखौनो खालामा ना मा होनो गाइस हिनजाव गोसथोनाय दंबा लासिगौमोनला अनजालु हिनजाव लासिगौमोन आं लामायावसो दंलै गुमायाबो दावराव जालायबाय आरोखि बिराद गाबो गुमा संग्राना मये मये औ मये मयेआनो जाबायथ' आरो है थांफिनसैदां लामायावसोमोन दा एबार न'आव थांफिनसै लोगोफोर एक्सुवेलि नै लामाजों बारसो जाफैदोंमोन आरोना बिराद गरममोन ना बेनिखायनो ओरै लामाफ्राव बारसो जादलाबायफैदोंमोन गाइस अनजालु रादे 100 साबसक्राइब जानायनि पार्टि जाहोदो 100 जानायनि 100 साबसक्राइब जानायनि पार्टि अनजालु एक्सुवेलि आंथ' आंनि चेनेलाव 100 जायोबा खानायखौनो थाख्लुसो जानोसै आं 0 जासिगोन आं ओरैहाय खानायानो जायालै आंनो खामानि गैया ओरै लाबा ओरै जाया ओरै लाबा ओरै जाया नै माबायदि लाबावनांगौथाय खानायफोरखौथ' उनाव एम्बुबो गाबलाबायदोंना कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट लामाजोंसो दं लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो नङा होमबा एक्सुवेलि मोनाथारसै आरो जायालै खानाया नै जेरैबो जाया गोजौ लाबाबो जाया ओमफ्राय ओरै गाहाय जाया आरोना थेरेनाम साइससो जालाबायो नै गाहाय लालाबायबाबो नै ओंखायनो एबार लानथा होजासिगोन आरो ओरै लानथा होजासिगोन आं नै माबायदि नुदों नायदो बोरायसो नुबायदा आंखौ लेन्स होदोंदां आं नै अनजालु लेन्स होस फाग्ला आं गोलाव लानांगौआनो गैला थानोनो मोनला मादै आबै आइमोनहा मा बखिखागोन आनैमोनहानो लेन्स होदों आरोना लोगोफोर नै आंनि लेन्स बेयो आंनि एक्सुवेलि आंनि मबाइला खामानि गैया आरोना लेन्स होबासो आंखौ एसे बेकग्राउन्डखौबो गुवार नुयोना आंखौबो गुवार नुगोन आरोना फ्रेमफोरखौ नायदो एबार एलाय मादैमोन रायोलै आइमोन आनैमोन मादैमोनानो दानो रायगोन खानाय गोलाव लाबाबो बेनिखायनो खानाय गोलावबो लानो हाया आरोना गारियानो एभेलेबेल फैथारनो अनजालु जोंनिथिं एबार नाथाय लामाया गोदान जाबायना हैस बेट्रि गारिजों फैनाय मानि होद उइदाव लेन्सआ साबसिन नङारा नाथाय स्टेसनबो नुयो ओमफ्राय माबायाबो मोजांसिन जायोना आंखौ गोलाव ओरै गुवार नुदों दा बेबायदि नुयोरा बेट्रि गारिजों फैनाय हिनजावफोर सिख्ला जाखोना बुरै जाखो मिनिलांलायबावो फाग्लाथार लेन्स सिख्लाफोर नायफैदोंमोन नायफैनाया ओमफ्राय एक्सुवेलि दा बेट्रि गारिजों टट'जों थांनाया दा मिनिनानै थांबाय आरोना आं नुस्लाबासै एसे खोमसिबो जाबायना बुरै जाखोना सिख्ला जाखो जायखिजाया मिनिलांबायल' आरोखि दा मोखांखौबो नुवासै गारि सिङावसो ना बेट्रि गारि सिङाव मिनिलांबावो माथा फाग्लिसो एक्सुवेलि साइसआव नायोबा हाबा जानाय बायदिसो मोनदां बे ओंखायनो मिनिलांलाबायदोंना लाजियाखै सिख्लाफ्राथ' बेफोरबायदि मिनिलांनाय नङामोन ना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदों नामा लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस सोरबाफोर गोदानै फैदोंबा आरो लोगोसे साबसक्राइब खालामदो ना मा होनो अनजालु चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय गाइस अइसि होलांलायबायलै नै मालाय जाबनानैल' थाङो माथो अनजालु ओरै जोंहा गल' गथ' नायबाय था मालायनि जाबनानै लांनायखौ बाय नै एमबि गैला नामा हो
एमबि गैला ना मारै जाखो बस मारै बाय जालाबायखो एमबिया नोंनाव एभेलेबेल साय बाय मोनबावदोलै दे थांबावदो नों बाय कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट गाइस कमेन्ट कर दो कमेन्टआनो फैयालै माथो मोनाबायना लोगोफोर ओरैनो खोमसिजाजोब्बाय नै ओरै एक्सुवेलि साननि रोदायाबो गैला आरोना खोमसि जालांजोब्बाय बेनिखायनो दा नै जोंबो न'आव थांफिनगासिनो आरो लामाजोंसो बार जाफैदोंमोन ओरै आराम थान्दानो हो लेन्सआव माबा नांबायलै नै गुफुरसो होथेनानै थाबाय माथो लेन्सआ नै अ बायसा बोरायथारबायलै लोगोफोर नै खानायाबोथ' खामानि गैखाया जाखाला खानायाबोथ' स्टिल जाखाला थाखाला ओंखायनो आं एबार लान्थासो सिनजानोसै खानाय गोलावबो लाहोआरा बिमाफ्रानो बिमानैफ्रानो ओंखायनो उफाय गैया नै टाइमा खयथा जाखो गाइस नायदो नै 6:38 जाबाय टाइमा खोमसि जाजोब्बाय आरोना नै खोमसि ना मा होनो लोगोफोर Oh. Hello guys. Welcome to back my videos, नङा होमबा? comment guys, comment खालामदो. I need a comment. comment कर दो भाई लोग. Hello. कौन नया आया है? साथ में सब्सक्राइब कर दो. Comment, subscribe, like, guys. I need a subscribe. Support खालामबानो जाबाय guys आंखौबो. नोंथांमोनहा लामा बेरायफैदों आरो दा कमेन्ट लोगोफोर कमेन्ट खालामदो नै आंखौ नुला सिब्रासो नुला जोब्बाय मोनाबायबो ना आरो ना मा होनो गाइस बिसोरलाय आंखौ सिनायलालायलै नो दुखुनांथाव ना गाइस खोमसि थांथ'वाखै र' दसे मा न'आव थाङा सिनायलानो नै खोमसि जाजोब्बायबा सिनायलानो नुवाखै नुलालै लोगोफोर सान हाबजोब्बायना खोमसि जाजोब्बाय नै सिनायला गाइस रावखौबो गैला सिनायलाबा बेरे मोनामजोब्बायलै मारै बेरे सोबलाबायनो हायोरा मानसिफ्रालाय आयु बिसो मोनामखायो बेरेया ओरै नायदो भिउसफ्रा माबायदि गासाम जाखाबाय आरोना बिन्दास हेभि जानानै दं लोगोफोर गुड इभिनिं गाइस मारै दं नोंथांमोनहा खबरफ्रा खोन्थाहरलायबानो जाबाय गरमजों एसे लेरखायनोसैसोमोन आरोना लोगोफोर बांद्राय गरमथारबाबो जायाना थानो हाया आमलाइगुरि ओरै शान्तिपुर एरियानि आमलाइगुरि आरोना गाइस आमलाइगुरिनि बल फिल्ड ओरैनि बल फिल्ड आमलाइगुरिनि फट खेबदोलै आंखौ माबायदिनो फट खेबजेनसैलाय हरलाय नोंनो खिथानां फरमुलाखौ माबोरै खेबो
फट' खेबजानोसै गाइस बेहाय सेल्फि मालाय नैलै मालदारफोरनि ओरै खालामनांगौरा नैबेखौ ओरै नैबे लाइटआ ओरै खालामदो ओरै खोमोरजोब बेखौ बे लाइटआ ओरै खोमोरजोब पिक्सार लानि गाइस पिक्सार पिक्सार गाइस पिक्सार माबायदि नुयो नाइटनि आरोना बे लाइटखौ खोमोरजोब बै ब्राइटनेसा पिक्सार लादोंमोन रा गाइस रोङासै हनै जाबाय लाइटखौ खालाम ब्राइटनेसखौ अफ खालाम फटक लानि ना मा होनो लोगोफोर केमेरामेनानो आइया मारै जाखोरा नै केमेरामेनानो खेबनोनो रोङा जाया फैदो मोननांलालै पिक्सार लानो सानदोंमोन ओमफ्राय गैया आरोना पिक्सारखौनो खेबनानै होनो रोङासै आंखौ मोनाना नाइटआव भिउआ मोजां जागौमोन दे गाइस भिउनि थाखाय लानोसै आरोना फटक नाइटनि होआ खोमसिखा फटक लानो गाइस मोनानि ओरै नाइटनि गुड नाइटनि दाथ' इभिनिंसो नङा होमबा लोगोफोर नाइटथ' जायाखैना इभिनिंसो एक्सुवेलि फटक लाग्रोसै आरोना बेयाव जाबाय फटक लाखांबाय लोगोफोर माबायदि नुदों पिक्सारा नै माबायदि नुदों नै बिदिसो नुबाय खेबनो रोङासै बेयो लाइट खोमोरजोबथारा ओरै चेनेलाव गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालाम गाइस नै पिक्सार लानि पिक्सार आं स्क्रिनशट खालामनि गाइस आरो खनसेबाव आयै हागवासैना ओरैसो मोजां नुयो लोगोफोर जै चलो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबसक्राइब गाइस सापर्ट खालामबानो जाबाय आंखौबो गावस्रा कमेन्टखौनो खालामथारा रावबो आमलाइगुरि गाइस बे आमलाइगुरि फिल्ड मानो होनोबा खोमसि जाबायना बेयाव बेसेबांबा गिदिर दंफां दं आरोना कृष्णचुरा होनो बेखौ एक्सुवेलि मानसिफ्रा बेखौ बिगा दंफां होनो आरोना गाइस जोंनिथिंहाय कृष्णचुरा होनो एक्सुवेलि दस्रा गामियाव बिगा दंफां होनो बे बेसेबांबा गुवार लायोना गैयाबाबो 1.5-2 बिगा लाखायो गाइस बेयो 1.5-2 बिगा लायो बे लोगोफोर नायदो नै दंफाङा बिराद गिदिर आरोना गाइस बे दंफाङा बेनिखायनो मानसिफ्रा बुङो बेखौहाय बिगा दंफां ओमफ्राय जोंनियाव बुङो कृष्णचुरा आरोना गाइस बुंनायालाय बुंखायो नङा होमबा जेरावबो दस्रा बुङो नङा होमबा ओरै सानजा साइडजोंबा मा होनो बेखौबा कमेन्ट खालामबासो मिन्थिगोन गाइस ओरै गुड नाइट एभ्रिबडी एडभान्स आरोना गाइस मानो होनोबा दाथ' नाइटआव गोग्लैयाना इभिनिंआवसो गोग्लैयो well again जाबाय दुखुनांथाव कमेंट कर दो गाइस कमेंट चाहिए मेरे को कमेंट कर दो अभिजन दे खेबदो पिक्सार लानि खोमसि नांगौ लाइट नांगौ लाइट नाङा खोमसि फटक लानि गाइस नांगौलै थां दे न'आव थांसै गाइसमोन माथो खालामबावनो ने न'आव थाङाबा कमेन्टबो फैया माबो फैया न'आव आराम थानोसै आरोना गाइस मानो होनोबा दा थान्दा जांबायना बेनिखायनो दा न'आव थाहैनोसै आरो आराम बिन्दास थाहैफिनसैलाय ना मा होनो लोगोफोर दिनैनि लाइभखौ नायनायनि थाखाय थेंक इउ गाइस नङा होमबा
Thanks for watching guys. Actually live आं बेहायनो इन खालामसै आरोना गाइस मानो होनोबा मोनाबायबो ना सिनायलानो नै आंखौ बेनिखायनो आं बन्द' खालामसै आरोना लाइभखौ गाइस बाय बाय गाबोनफोर लोगो मोनफिनगोन गाइस गाबोनफोर मानो होनोबा आं 100 साबस्क्राइब जाजासिम आं लाइभ फैबाय थागोन आरोना गाइस जेसेबां 100 साबस्क्राइब जायाना एसेबांनो लाइभ थाबाय थागोन एक्चुअलि बेनिखायनो बाय बाय गाइस बाय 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 गाइस मोनाबायना गाइस गरमथार अखाबो हाया फुङावसो अखा हादोंमोन दासो हानांगौ अखाया दा बायदियावसो अखाबो हाया माबो हाया फुङाव हाबाय खामानि गैया फुङाव हालाबायनानै ओरैनो बारहुंखा बारलाबायनानै थांबाय आरोना ओरै जोंनिथिं ओरैनो दसे हादलाबायबाय बारहुंखा बारलाबायबाय ब्लद थांफिनबाय आरो अबाव थांखो मिन्थिला नुवासै आरोना माथो खालामनो ना मा होनो लोगोफोर टाइमा नायदो बेसेबां जाखो 6टा जाबाय नै 6:40 टाइमालाय एसे बुरजायैनो जाबाय ना मा होनो लोगोफोर 6:49 बिराद गरमलै माथो न'आवबो गरमनिफ्राय गरमसिनसो जायो माथो गाइस लामाफ्राव थानोबो खोमसि जाबायना लोगोफोर मा होननो मानसिखौनो सिनाया ओमफ्राय दा न'आव फैलायबाय दा न'आवबो गरम आरोना न'आव थाबाबो गरम लामायाव थाबाबो नुवा ना मा होनो लोगोफोर कमेन्टबो खालामनांगौरा लोगोफोर कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय सोरबाफोर गोदानै फैदोंबा साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ क्लिक खालामनानै लाबानो जाबाय गाइस ब्लग भिडिअ नुगोन गाइस ब्लग मानो होनोबा आंना 100 साबस्क्राइब फैयोबा आं ब्लग लाबोगोन आरोना गाइस जेब्लानासिम आंनि चेनेला 100 साबस्क्राइब फैयाना अब्लानासिम आं ब्लग भिडिअ लाबोनाय नङा लोगोफोर आंनि चेनेलाव 100 साबस्क्राइब फैयोबा आं ब्लग भिडिअ लाबोगोन लोगोफोर बेनिखायनो सोर सोर ब्लग नायनो गोसो 100 साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गाइस कमेन्ट कर दो गाइस कमेंट चाहिए मेरे को कमेंट मारै दं लोगोफोर मेथाइसो खनलाबायनो गोसो जाबायलां कमेन्टबो फैया सान्तिपुर एरिया चिरांनिफ्राय सोर सोर नायदों गाइस ओरै सान्तिपुरनिफ्राय चिरांनि ओरै चिरांनिसो ना गाइस सान्तिपुर एरियानि ओरै सान्तिपुर एरियानि सोर सोर नायदों लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालामहरदो सान्तिपुरनिफ्राय सोर सोर नायदों बर' लेंगुवेज आरोना आं दा बुंनाय लेंगुवेजआ बर' लेंगुवेज आउट बेजुबां कब से मेरा हाथ हेल' गाइस खबरफ्रा मारै दं गाइस खबरफ्रा खोन्थाहरलायदो लोगोफोर खबरफ्रा मारै दं बेबायदि गरम बोथोराव ना मा होनो लोगोफोर आंनि भइसआ लेट जायोलै ना आंनि भइसआ मारै लेट जायो आं बेखौबो मिन्थिया आरो मानि थाखाय लेट जादों वाट्सएपआव मेसेज फैदों आरोना गाहरबाय आं वाट्सएपफ्रावबो साट खालामनो लोगोआनो गैलालै लोगोफ्रानो गैया मा खालामनानै थानो बरिंलाय ना मा होनो
जेब्लायबो बोरिंलै गरमथार गरम कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट I need a comment guys comment कर दो गरमथार ना आं उन्दुनो ओंखारबाय कमेन्टबो फैया मानो होनोबा बरिं जायोना कमेन्टफोरबो फैयाबाथाय लोगोफोर बेनिखायनो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर कमेन्ट बक्स गायलै पिक्सार क्लिक खालामनो माने मारै दं लोगोफोर मादै आदै आनै आबै आबौ नानि आदा आब' ना मा होनो गाइस ओंख्रियानो थाइगिर खाजिसो ओंख्रि गैया थाइगिर बाथोनसो जोंना बेजों जानांगौ जायो दा उफाय गैया बेजों जायाबा नोंसिनालाय माथोमोन नोंसिनाथ' बेदरसो जागोन बे जोंना ओंख्रियानो गैया आरोना लोगोफोर थाइगिर बाथोनसो जोंना थाइगिर बाथोनजों जायाबानो उफाय गैया आरोना दिनै गाइस माहाजोनबासोमोनलाय बे बेदर जानो बेदरबो मोनजाया होद फाग्ला कमेन्ट खालामो आरो आंलाय बबेनि थानांगौरा जाम्बाथार नोङो मानसिया बा भिन्दिजों माजों बेदर गैया बेदर मा मा ओंख्रि संलाबायखोरा लोगोफोर खोन्थाहरलाबायदो एसे कमेन्टफ्राव जोंनाव हयले गैखाया आं जोंनिखौथ' खोन्थाखाबाय नङा होमबा थाइगिर बाथोन होननानै ए जायोलै फाजाबाबो जायो ओमफ्राय आं भिन्दिखौ फाजा जाबाबो बायो आरोना भिन्दि ओंख्रिखौनो बाखायो आं जानो होमबाबो अरजाया जाजायो जेबो नङा एथ' मानि गाज्रिबो नङा औ औ औ आइफन लानो माने आइफन लासिगौमोन सेकेन्ड हेन्ड मबाइल फानग्रोनांगोन ना नैबे आंनिखौ आं दा लानाय मबाइलखौ फाननो हाबासो आइफनखौ लानाय जागोन आरोना गाइस बुंनो हाथ' आं दानो माला लानो हागोन माला लानाय जागोन बेखौ बुंनो हाया आरोना जेब्ला आंनि मबाइला सेल जागोन अब्लासो आं लानो हागोन ना फाग्ला आइफन माबायदि बे आइफना नै मानो हाया मेथाइ खनला खननिसो बेलाय खामानि जायाफ्रामा अमा गारां मेथाइ खनलाबायदों हाउ आर इउ फाइन ब्र' आइ एम फाइन मा फाग्ला मेसेज खालामोरा नोंलाय जाखायालै जाखाया नायखाया मानसियानो गथ'आनो आल जालसो आल जाल गथ'खौ आल जाल होनाबा माथो होनो जायाफ्रामानो ओंखाम जाखांबायना जाखाङाखैरा सोरबा दा बायदियावथ' जालाबायोना सोरबा
You are eating rice, जै जाम्बा मानसि नोंलाय। मा ओंख्रि जाखो गाइस खोन्थाहरलायदो। जोंना हले ओंख्रिया गैया आरोना थाइगिर बाथोनसो गायसमोन। नोंसिना मा ओंख्रि खोन्थाहरबानो जाबाय। उन्दुनो ओंखारबायलै। बिवारफोरनि गेजेराव गावखौ गोरिब होननानै खिथानानै लायो नामा जाम्बा सानफ्लांनायगोन आंहाबा गाबखांबाय थानोसै ओमफ्राय बिलाय गथ'आनो गारलाबायबाय नालाय। गरमबा गरमखौ नायनांसिगोनलै। गैयालै मानसिफ्रानो फैया रावबो अनलाइन फैबाबो थांफिनला जोबोसो नायानो। कमेन्टबो खालामालै बिसोरो नायोल'। नायनायजों लोगोसे कमेन्टबो खालामनांगौरा लोगोफोर मा ओंख्रि आरो खबरफ्रा माबोरै दं। अखा हागोना हायाखै माइखौ गायखांगोना गायखाङाखै दुब्लियाव दै दंना गैया बेफोरखौ। नाय लोगोफोर बिनि चेनेलाव थिंलाब लाब बे हारांगागानिबो माबायाव फैयो नामा। दाबा गंसे लानांगौलै नानि। थोद दाबाजोंनो बिखुंफोरो गाज्रि फाज्रि लेथ्रा फाथ्रा। थिग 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 माइनाव गाबदों थिग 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 थिगनो। माइनाव होनो सोरबाबा न'नि मा होनो होद बायदि बायदि होनलाबायलै ना लोगोफोर। बेफोरखौलाय आरो माथोबाव नाम नालाय नाम बेफोरबो नङा होमबा। मा बुस्थु बेखौनोब्रा आलदा आलदा होनोना। मारै दं लोगोफोर खबरफ्रा खोन्थाहरलायदो एसे। आइयो 7था जानोसै माथो गाइस टाइमा 7था जालायलायनोसै। गावस्रा कमेन्टबो खालामथारादा माथो। मारै दं खबरफ्रा एसे खोन्थाहरलायदो लोगोफोर। औ गाबोन माबासोआव थांसै गाबोन माबायाव थांनो 10था 11थासोआव थांसै। गाबोन 10था 11थासोआव बेरेखौ खावहैनोसै ना मा होनो। रेडि जाबानो जाबाय बासाथामखाना नुखानाय आरो बेखौलाय माथो। बासाब्रैयानो जायो बैनिजों लाबोनोसै बासाब्रैखौबो। जोबनानै मोखांफ्रा थोद मा मोखाङाव बेरे जोलाबायनोब्रा। आं खावखाया गिखायो आं। बेरेमाखौबो गिखायो आं खावखाया बेरेमाखौबो। बिराद बिमा जायोना बेरेमाया ओंखायनो गियो आं बेखौ। जानला मोनला गाज्रिसो हांखोदां। बोरैबा ए आदासाव अराव दोनहरना होदो। नों दखानाव थाङोबालाय होमबालाय बेलासियावसो थांनांगोन होनबालाय। खयथायाव सफैफिनगोन नों ओमफ्राय। गाबोन फुङाव अमा हमना हरगोन आङो नोमबैनोहै नोंसिनाव। फैसाखौ सोनानै हरदां। आं थांफेरारा बिसिनाव। थांफेरि नानियाबो टिउसन दं आंहाबो हनै दखान। टाइमा 500 थायो फाग्ला मा 500 बेलाय टाइमानो 500 जायो जाम्बाथारलै। 5थायाव थांनांगौबाथाय गैलालै खोमसिखाबाय 5थायाव थांबाथाय। 5थायाव थांबाथाय टाइमानो खोमसि गैला बासाखौनो लाबोनो हानाय नंला जों। दाउखौबो लाबोफानांगौ बे दाउखौ गुवा खाथंखौ गुवा खाथंथ' नङा मा होनोमोनलाय बे मा दाउ होनोमोनलाय। दाउ हमनानै नागिरनो दा मारैबा दाउ होनदोंलै। बासा दंब्रा। बासा मालाय होसो होसो लायनोसै। बेरे बासाया बेवहायनो दं दाउ बासाबो बेहायनो दं बेरे बासा खावोबाथाय दाउ बासाखौबो लाबोनाय जायो बिदि। सानसेल'। 4:30 500 औ 4:30फ्रावबाबो जेबो नङा जायो 4:30फ्राव जाहैयो ओमफ्राय 5थाबा हले बारा जायो आरो टाइमा। टाइमा ओरै अभार जाहैगोन 5थाबा ओमफ्राय 4:30थासोबा थांजागोन ओमफ्राय 5थाबा हयले थांजानाय नंला आरोना एफा गोजान। बेरे जथासो अबाव हानजुलर मोननांगौ बैनिखौ गथ'फ्रानो खुबैखादोंलै। नाजादो नोंनि हानाय हायैखौलाय आरो माथो।
अमा बेदरजों माबा जानांगौना अमा बेदर ओमफ्राय थास' बिबार अमा बेदर मैथा जानांगौना सुनिबाराव बेनिखायनो एसे थाब थांनो मोनोबा मोजां जागौमोन आरोखि देरखासिगोनथ' आरो बे एफा गोबाव जाबायना आरो सप्तानै ना सप्ताथामानो जानोसै नै फाग्ला बे देरा जाबावो थाब थाब देरलै बेरेफ्रा आराय सप्तासो जासिगोनदां सप्ताथाम जायाबाबो आराय सप्तासो जाहैसिगोन आरोना आराय सप्तासे आदल'केन खावनाया दहाय ओरैखामोन दा नै ओरैखामोन आदल'केन खावनाया ओरै नोगोर गुवारखामोन मोसौआनो हाबनो हायाखै होनबाय दा माबायाव मोसौ खानायाव हाग्राबारियाव हाग्राबारियाव अबे साइडआव बै गोथै फबग्रानि ओरै खोलाजों गोथैबारि खाथियाव बैयाव दालाय माबा गैया होमबा खालपाहार गैया होमबा बे खालपाहाराव खेबदोंमोन माबादोंमोन रा बे खावदोंमोन जा गुवारखालै ओरैखामोन सप्तासे ओंखाम मोनजाया नों गोथैबारियाव थाङाबा होनबाबो थाङा आङो आइयाबो हारसिं थांनो हाया दा गुड नाइट एवरीबॉडी बाय बाय गाबोनफोर लोगो मोनफिनगोन गाबोन समफोर गाइस बाय बाय